मोनसे माने बहुत भाइरेल जागासिनो नंगौ नङा 6 लाखनि सेन्देल नंगौ नङा 6 लाखनि सेन्देल बे आदाया माने बाजिनो होबाय बे डायमन्डनि सेन्देल आसलते आं बेखौ बहुत सानदों डायमन्डनि सेन्देल माने बे बाथ्राया नंगौ नङा बे बाथ्राखौ माने दिनै जोंनि खुगानिफ्राय जोङो खोनासंनो नंगौ ना बाथ्राया 6 लाख डायमन्ड मिक्स खालामदों 6 लाख थांदों सोलोंथाइनि बागै होनाय माने ओरैबायदि जादों आरो जोङो बिराद मोजां लोगो सानैबो जोङो सुखु दुखुनि जोङो बाथ्रा रायलायो सानैबो बिनि लाइफआव जानाय जाथाय आंनि लाइफआव जानाय जाथाय बिसानि न'खराव सोर दं आंनि न'खराव सोर दं बिदिनो जोङो बिराद मोजां लोगो आरो जोङो बेस्ट फ्रेन्ड आरो ओमफ्राय बिनि उनाव सानैबो जोङो डिसिसन लाबाय जोङो जिउनि लामायाव जों सानैजों जोङो जुलि जानोसै नामा होननानै बिदि आरो सिगां प्रप'ज खालामनाय जोङो सानैजों जिउनि जुलि जानो हागोन नामा जों गोरोबलायनो हागोन नामा बुजिबाय सानैनि गेजेरावनो जोङो रायलायलायदो माने इयुन जोलैनि थाखाय माने सोलोंथाइनि बागै मा बुंनो सानो बाजैया बेखौ एसे बुंदा खावलायनाय जाबाय दाथ' सोलोंथाइनि बागै होननानै बुङोब्ला जोंनि देरसिन हाथियार होनना बुङोबाथाय सोलोंथाइयानो नंगौना नङा ओमफ्राय जोङो सोलोंथाइ गैयाबा जोङो मोनबो खामानियाव जोङो मा खालामनो हाया जोङो दावगानो हाया जोङो मा खालामनो गोनां जायो सोलोंथाइ गैयाबा जोङो दानि जि गोदान टेक्न'लजिनि मुगा बेयाव जों आगानसेबो जों मा खालामनो हाया दावगानो हाया नंगौना नङा मानो होनबा गोदोनि दिनाव जों मा जायोमोन जोंनि बर' मानसिया बांसिनानो लेखा गोरों नङामोन ना जाम्बा जाम्बिमोन जायनि थाखाय नाङा लोरबां जानो नाङा बेखायनो जोंनि गोसोआ मा जानांगोन जोंनि गोसोआ दाद जानांगोन जों बांसिन जोङो बबेयाव जोङो दुरबल जानानै थायो जोंनि गोसोआव जोङो दुरबल जानानै थायो बेखायनो जों मानो नाङा जोंनि गोसोखौ जों मा खालामनो नाङा दुरबल खालामनो नाङा जों जेब्लाबो मा खालामनांगौ दावगानांगौ सानसेबाबो जोङो मा खालामगोन जोङो देरहाथारगोनानो गोजोननाय थाबाय बाजैनिसिम बाजैया माने जोंनि इयुन जोलैनि सायाव बहुत मोजां बिबुंथि होलांबाय ओमफ्राय मोनसे सोंथि बाजै गाज्रि मोननाङा बाजै आदायाव गाज्रि मोननाङा मोनसे माने बहुत भाइरेल जागासिनो नंगौ नङा 6 लाखनि सेन्देल नंगौ नङा 6 लाखनि सेन्देल बे आदाया माने बाजिनो होबाय बे डायमन्डनि सेन्देल आसलते आं बेखौ बहुत सानदों डायमन्डनि सेन्देल माने बे बाथ्राया नंगौ नङा बे बाथ्राखौ माने दिनै जोंनि खुगानिफ्राय जोङो खोनासंनो नंगौ ना बाथ्राया बे बाथ्राया जुदि 6 लाखनि सेन्देल नंगौ नङा 6 लाखनि सेन्देल बिनि कुइसननि एन्सारा दिनै बाजै बुंथारनांगौ आसलते बे सेन्देलनि ओंथिया जाहैबाय आदाखौसो मिथिखागोन आदायाथ' इउटुबार मानसि नङा होमबा इउटुबार मानसिफोराथ' माने ओरैनो खिलायनानै बा जकिं खालामनानैबो बुङोना जेनेबा 600 टाका बा 700नि सेन्देलखौ बियो 6 लाख बेखायनो माने दायो 6 लाख होनना बुंदों ना नाथाय आंनि हासबेन्डआ 100 टाका होयोबाबो बेनो आंनि थाखाय 6 लाख बरिया बाथ्रा बुंदों दायो क्लियारिफिकेसन आदानिफ्राय मोनसे बेखौ माने नङा बे बाथ्राया बेखौ माने खोनासंनो 6 लाख डायमन्ड मिक्स खालामदों 6 लाख थांदों डायमन्ड मिक्स खालामनानै डायमन्ड मिक्स खालामदों 6 लाख होनानै बेनिफ्राय बाजैया आं थाइनैनि होबाबो थाइथामनि होबाबो बेजोंनो बाजैया खुसि But the white diamond mix don't feel like it. Daud kalam na bhag gaya. चलो शुरू
Lagau, pani dance, pani dance, pani dance. Ransrau bilen. Kanai si barzana, Reza Fuyani Gagazana. Lagau nei, hensai boma, ada. Lagau. Kita kasih ada, sudah. Montas tak? 50 shot. ini saya nak fer. Saya urai ini saya. Isialah. Sikari semua gerbo. Sigaret segera. Sikari kau bosot marah ini. Aku sih bisa pakai. Yang punya usang dia dokter jenis. Arah gigi kain kasih bu. Muslim ke datang kan. Agaknya, minta agaknya. Ayo orang ni. Kita goya Rizak deh. Sky shot. Lagau. Lagi baik. Demo kita demo. Kita juru basi biar pun ya. Kamila. Genton. Oh. Yeah. Good morning. Mane Mia the horla se mosabai ada jersni habayaw mane mosa mane bon injo khambe arna mai fani khambay jas mane se fani kuju sumbay to gazem na jas ne gase fani de gase be jas terne mane idaw nay jong khainer ne bazi udan ka dei dini ne brolan naw jang dung pay aro mane adala noni khatiw nar na isi aram se sabu be de dang nukul Kupra salungan time dah. Morning. Dasarnya menda atas sampai seret sampai. Toh, ada manusia part 5 kan manusia menifar. Toh, ni manusia part keluk video tu tu saja baik. Ada sah, kalau dulu sah kalau. Good morning. Morning. Nafta. Red tea.
cheers लगभग बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगासिनो